खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोना दिनै बे जेनेरेल साइन्स आयदानि पेपारखौ होखांखाबाय आरो बेवहाय नैबे दिनैनि जाना थांनाय पेपार जेनेरेल साइन्स आयदानि बेवहाय MCQ माबायदि फैदोंमोन आरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो दिनैनि साइन्स पेपारखौ होनानै नोंथांमोना माबोरै नांखो, गोसोआव गोजोननाय दंना गैया, एबा नोंथांमोननि बायदिब्ला कुइसन पेपारा गोरा फैदोंना गुरै फैदों एबा माबायदि जादों बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो आरो दिनैनि बे साइन्स आयदानि पेपाराव बेसेबां नोंथांमोना मोननो हागोन बेखौबो फोरमायहरदो। दा आं गोबाव खालामालासे नैबे भिडिअनि जा MCQनि कुइसनफोर दंमोन बे MCQनि राइट एन्सारफोरखौ आङो होनो नागिरदों। दा बेवहाय नोंथांमोना नैयाव नुनो मोनदों गिबियावनो दा नैयाव सेक्सन A आव दङ MCQ चुज द कारेक्ट एन्सार। दा बेवहाय गिबें फिननायखौ सायख'नो होदों। दा बेवहाय गिबिनि जा 1 नाम्बारनि एन्सार बे 1 नाम्बारनि एन्सारा जाहैगोन बेयो जाहैगोन अप्सन A आ जाहैगोन डिसप्लेसमेन्ट रिएक्सन। आं बेखौ फरायथिनानै होनो नागिरदों राइट एन्सारा बबे जागोन बेखौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों होगोन। नोंथांमोना गावबा गावनि पेपारखौ लानानै राइट एन्सारखौ टिक मार्क होनानै लानो हायो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय कुइसन नाम्बार 2। बे कुइसन नाम्बार 2नि राइट एन्सारा जागोन अप्सन D। बे जाहैबाय सडियाम हाइड्रजेन कार्बनेट। बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया दङ कुइसन नाम्बार 3। दा बे कुइसन नाम्बार 3नि एन्सारा जागोन अप्सन B आ जायो मेल्टिं अफ केन्डेल ममबाति गलिनायाव। Hello everyone, are you looking for coaching at Karasur but confused which one is the best? Gully Solution is the best coaching center at Karasur Baksa. Gully Solutions offers all the subjects for class 6 to 10 and for HS, Maths, Physics, Biology, Chemistry, Computer Science and English. Medium will be Assamese, Bodo and English. Limited number of students in each batch. To know more information 6003792180 and 6003572157. बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 4। बे कुइसन नाम्बार 4नि एन्सारा जाहैबाय अप्सन C 7 बे जाहैगोन। बेनिफ्राय कुइसन नाम्बार 5। बे कुइसन नाम्बार 5नि जा एन्सार बे कुइसन नाम्बार 5नि एन्सारा जाहैगोन बेवहाय नोंथांमोना बेवहाय A दङ, बेनिफ्राय नेक्स्ट पेजआव दङ B। दा अप्सन B आ जायो बे जाहैबाय X आ जाहैबाय सडियाम हाइड्रक्साइड आरो Y आ जाहैबाय हाइड्रजेन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 आव दङ बेकिं सडानिफ्राय सडियाम कार्बनेट माबोरै मोननो हायो। बे जाहैबाय अप्सन A बेकिं सडाखौ फुदुंनानै। अप्सन A आ जाहैगोन राइट एन्सार। 6 ना जाहैबाय अप्सन A बेकिं सडाखौ फुदुंनानै, बे जागोन गिबें फिननाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 7। कुइसन नाम्बार 7 आ जाहैबाय बेवहाय गाहायनि बबे बासिस्लाया रासायनिक फिनजाथायनि समाव सोमजिहोनाय खौसेजों दिन्थियो। बे जाहैबाय अप्सन D फेरिक अक्साइड Fe2O3 बे जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 8 नाम्बारा जाहैबाय बेवहाय कुइसननि जा राइट एन्सार बे जाहैगोन मिथानइक एसिड। बे मिथानइक एसिडआ जागोन अप्सन B। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 9। कुइसन नाम्बार 9नि जा राइट एन्सार बे जाहैबाय अप्सन A बे जाहैगोन जिंगा टिननिख्रुइ जोबोद सांग्रां। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 दङ। कुइसन नाम्बार 10 आ जाहैबाय बेवहाय बे जाहैगोन सिलभार एबा कपार होनानै। अप्सन A आनो जागोन बेयाव सिलभार अर कपार। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 11। कुइसन नाम्बार 11 आ जाहैगोन बेवहाय हाइड्राइट्स। अप्सन B आ जायो। अप्सन B इज द राइट एन्सार हाइड्राइट। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 12। कुइसन नाम्बार 12नि राइट एन्सारा जागोन अप्सन C जन जाग्राया आबुङै खामजोबाखै। द फुइल इज नट बार्न कमप्लिटलि। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 13। बे कुइसन नाम्बार 13आ बे जाहैगोन अप्सन A Ga जायो गेलियाम जायो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 14। कुइसन नाम्बार 14 आ जाहैगोन बेवहाय अप्सन B आ जागोन राइट एन्सार बाय शेयारिं 3 इलेक्ट्रन्स मोनथाम इलेक्ट्रन रानलायनानै। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 15। कुइसन नाम्बार 15नि राइट एन्सारा जाहैगोन अप्सन C इट इनक्रिजेस एन्ड इट देन डिक्रिजेस। बेयो बांगोन आरो उनाव खमायलांगोन। अप्सन C आ जायो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 16। कुइसन नाम्बार 16नि जा राइट एन्सार बेखौ नोंथांमोना दिहुनब्लानो जाहैबाय मोनसे फर्मुला दङ ना 1/v + 1/u = 1/f। बे फर्मुलाखौ बाहायोब्ला नोंथांमोना मोननो हागोन बेनि राइट एन्सारखौ। आरो बेवहाय हरलेबायना बुंनाय जाहैदों। हरलेबायनाब्ला सायखंनि
सोमजिनायाबो सिगां फारसे जायो दा बेखायनो ऑप्शन डी आ जागोन कैलकुलेशन खालामबा 30 सेन्टिमिटार खौ मोनगोन आरो बे जाहैबाय आयनानि सिगाङाव 30 सेन्टिमिटार जानथायाव सोमजिगोन ऑप्शन डी आ जागोन राइट आंसर बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 17 क्वेश्चन नंबर 17 नि राइट आंसर जागोन ऑप्शन ए मायोपिया बेनिफ्राय नेक्स्ट 18 नंबरनि राइट आंसर जागोन ऑप्शन ए -0.5 डी बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट 19 नि जा राइट आंसर बे राइट आंसर जाहैबाय क्वेश्चनखौ आङो एक्सप्लेन खालामबाय थाले एमसीक्यू नि आंसरखौल' होनो नागिरबाय बेनिफ्राय राइट आंसर जागोन ऑप्शन ए आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चना जाहैबाय क्वेश्चन नंबर 20 बे क्वेश्चन नंबर 20 नि जा राइट आंसर बे राइट आंसर जाहैबाय ऑप्शन ए बांद्राय मोब्लिब होबथानायनि थाखाय बेनिफ्राय नेक्स्ट 21 जाहैगोन बेवहाय जेनारेटर ऑप्शन डी बे जायो बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 22 नि जा राइट आंसर बे जागोन ऑप्शन ए पी बे ऑप्शन ए जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 23 नि जा राइट आंसर बे जाहैबाय ऑप्शन सी गोजा गाबनि गुथाल जाना बांसिन बेखायनो बेयो बांसिन जानथायसिम गोसारो बेनिफ्राय नेक्स्ट 24 आव दङ 24 नि जा सोंथि बे सोंथिनि राइट आंसर जागोन ऑप्शन बी पॉलिथिन बैग प्लास्टिकनि फुटला बे जाहैगोन नेक्स्ट क्वेश्चन नंबर 25 नि जा राइट आंसर बे जाहैबाय ऑप्शन बी कन्वर्सन अफ सोलार एनार्जी इनटू इलेक्ट्रिकल एनार्जी सान आरो शक्तिनिफ्राय मोब्लिब शक्तिनि सोलायनाय बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 26 क्वेश्चन नंबर 26 खौ नोंथांमोना दिहुनब्लानो जाबाय बेवहाय 20 सेन्टिमिटार दं दा बे 20 सेन्टिमिटारखौ नोंथांमोना मिटाराव लाना थां मिटाराव लांबा बेसेबां जाहैगोन बे नोंथांमोना बेखौ मिटाराव लांग्रो मिटाराव लांनायनि उनाव बेनिफ्राय P = 1/f फर्मुलायाव बाहायोब्ला नोंथांमोना ऑप्शन ए खौ मोननो हागोन आरो बे जाहैबाय खरलेब लेन्स बेखायनो माइनास फैगोन बेवहाय सिना बे ऑप्शन ए आ करेक्ट -5 डायोप्टार ऑप्शन ए आ जागोन 26 नि राइट आंसरा बेनिफ्राय नेक्स्ट 27 खौ नोंथांमोना फर्मुलायाव बाहायनांगौ P = VI फर्मुलायाव दा बेखौ जुदि 200 जों 0.4 जों सानजाब्ला 80 वाटखौ मोननो हागोन ऑप्शन सी आ करेक्ट आंसर बेनिफ्राय 28 दङ 28 नि जा राइट आंसर बे जाबाय ऑप्शन बी मोनथाम अक्सिजेननि गुन्द्रासायाव अजननि मोनसे गुन्द्रामा दायो बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 29 नि जा राइट आंसर बे जागोन ऑप्शन बी न्यूक्लियर एनार्जी गुन्द्रासायारि शक्ति बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 30 नि जा राइट आंसर बे जाहैबाय ऑप्शन बी दै जगायनायनि राहा खालामनाय आरो मोब्लिब दिहुननाय बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चनाव दङ 31 दा 31 आव बेवहाय सोंदों बेवहाय मोनसे डायग्राम दङ दा डायग्रामखौ मोजाङै बुजिनांगोन नोंथांमोना दा बेनि जा राइट आंसर बे राइट आंसरा जाहैबाय ऑप्शन डी आउट अफ द फील्ड सालिनि बायजोसिम बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 32 बे 32 नि जा राइट आंसर बेहायबो डायग्राम होनाय दङ बेनि डायग्रामा ऑप्शन सी जों गोरोबो सी आ जाहैगोन ऑप्शन सी इज द करेक्ट आंसर बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 33 बबे माने मोब्लिब गोहोखौ दिन्थिया बे I² R V² Y R VI बेफोर गासै मोब्लिब गोहो दिन्थिनाय फर्मुला बेनिफ्राय ऑप्शन डी आ जागोन राइट आंसर IR² बे नङा नोंथांमोना ऑप्शन डी खौ होनो नांगोन नेक्स्ट 34 नि जा राइट आंसर बे जाबाय ऑप्शन बी आ जागोन राइट आंसर माइटोकन्ड्रिया बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 35 आ जाहैबाय मख'नाय माबे रोखोमा लाइफांनि हर्मोन बे जाहैबाय साइटोकाइनिन ऑप्शन बेयो जागोन बी नेक्स्ट 36 नि जा राइट आंसर बे जाहैबाय ऑप्शन ए ईस्टआव बे ऑप्शन ए आनो जागोन नेक्स्ट क्वेश्चन नंबर 37 बे क्वेश्चन नंबर 37 नि जा राइट आंसर बे जाहैबाय नोंथांमोननिया ऑप्शन डी आ जागोन ऑल अफ द एबव गोजौनि गासैबो बेनिफ्राय नेक्स्ट 38 नि जा राइट आंसर बे जाहैबाय ऑप्शन ए चाइनिज स्कुल बडी सासे चीना फरायसालिनि फरायसा बे जाहैगोन नेक्स्ट 39 नि जा राइट आंसर बे जाबाय एक्सक्रेशन सिगारनाय बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 40 नि जा राइट आंसर बे जाबाय ऑप्शन बी आफ्रिकान रुट्स आफ्रिकान गुदिनि बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 41 आव मा दङ बिदैया गोग्गो जायाब्ला मा जायो दा बेनि राइट आंसर जाबाय ऑप्शन सी
बे हप्तासे थाखाय थांनानै थायो अपसन सी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 42 नि जा राइट आन्सार बे जाहैबाय अपसन ए 120 mm अफ HG पारायाव 120 mm बे थायो बे जाहैबाय सरासनस्रा थनथ्र'नाय नारथायनि बिबां अपसन ए खौ होनो नांगोन नोंथांमोना बेनिफ्राय नेक्स्ट 43 नि जा राइट आन्सार बे जाहैबाय अपसन बी एनालगास अर्गेन्स महरथि अंग बे जाहैगोन बाय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 44 नि जा राइट आन्सार बे जाहैबाय अपसन डी चिम्पान्जी बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 45 MCQ नि जोबथा क्वेश्चन बे जाहैबाय बाइसेक्सुएल नै आथोनारि स' फरायसा लोगो नोंथांमोन बेखिनियानो जाहैबाय MCQ नि राइट अपसनफोरमोन आरो MCQ आ बांद्राय गोरा फैयाखै गोबां इजि फैदों नोंथांमोना बे 45 नि मादाव बेसेबां मोननो हागोन बेखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम हरदो आरो बिदिनो उननि फैबाय थानायाव बिदिनो भिडिअ मोनबाय थागोन स' बे भिडिअखौ जायफोर फरायसा बिथांमोना साइन्स आनजादखौ होदोंमोन बिथांमोननो भिडिअखौ शेयार खालामनो हायो दा नैबे सेक्सन बिखौ आं बे भिडिअनि गेजेरजों डिसकास खालामथ'लिया सेक्सन बियाव थानाय सोंथिफोराबो गोबां गोरलैयानो फैदों आरो गोबां फरायसाफोरानो जानो हागौ मोजां नम्बर मोननो हागोन बे दिनैनि साइन्स आयदायाव स' फरायसा लोगो नोंथांमोन उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं